दिनै 20 जुलाइ 2023 मायथाइनि आरो बे सानावनो दुलाराय बर' हारिमु आफादा 1991 मायथाइयाव जोनोम मोनदोंमोन आरो दिनै फैयै फैयै 33थि बोसोर जाबाय आरो बिथांमोना बे गायसननाय सानखौ गाजा गोमजायै फालिदोंमोन आरो बेवहाय आं दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे सोद्रोमा महरै बाहागो लानानै बिराद गोजोननाय मोनदों आरो 33 बोसोर जानाय बे समसिम दुलाराय बर' हारिमु आफादा बर' हारिनि जि जौगा हारिमु बेखौ बिथांमोना जागायनायनिफ्रायनो दिनैसिम मोजाङै खामानि मावदों। बिनि थाखायनो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै दुलाराय बर' हारिमु आफादनि साफ्रोम मावथि बिथांमोनखौ आङो साबायखर बावहरदों आरो फैबाय थानाय समाव बिथांमोना आरोबाव बर' हारिखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि गेरेमसा माहारि दानायनि सिमां नुदोंमोन बे सिमांखौ मोगथां महर होनायाव दुलाराय बर' हारिमु आफादनि साफ्रोम मावथिमोना आरोबाव बांसिनै खामानि मावगोन आं बेखौ फोथायो। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जों मोनसे बाथ्राखौ गोथौयै फोथायो आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो जोंनो बेखौ फोरोंलांखांदों जे बर' हारिया गेरेमसा माहारि महर मोननांगौब्ला जों हारिमुनि जायफोर मावथिफोर बिथांमोन दङ बिथांमोना हारिमुनि बिथिङाव खामानि मावनांगोन आरो आबादनि बिथिङावबो जायफोर आबादारि आफाद दङ बिथांमोना खामानि मावनांगोन आरो साख्रि आवलाफोर दङ बर' हारिनि गेजेराव बिथांमोनाबो साख्रि मावनायनि गेजेरजों बर' हारिनि जौगानो थाखाय खामानि मावनांगोन आरो आइजोफोरखौबो दुलाराय बर' हारिनि आइजोफोरखौबो जौगाहोनो थाखाय आइजो आफाद दादोंमोन। बेबायदि मोजां मोनसे मेकानिजमनि गेजेरजों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनो मोनसे लामा होलांदों आरो बे लामाखौ जोङो मोजाङै संनानै बर' हारिखौ फैबाय थानाय समाव जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि आद्रा सिमां नुनाय बेखौ मोगथां महरै जों जाफुंहोनांगोन। बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे सोद्रोमा महरै गासै जोंनि दुलाराय बर' हारिमु आफाद, आबादारि आफाद, साख्रि आवला आफाद, दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद गासै मावथि बिथांमोनखौ जोंनि जि सिमां जोंनि जि टारगेट बेखौ मोगथां महराव जाफुंनाय बयखौबो आङो खामानि मावनो खावलायहरबाय। आरोबाव जोङो मोनसे खोथाखौ जोङो फोरमायना मोजां मोनदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय समाव जोङो बर' हारिखौ जौगाहोनो थाखाय सोलोंथाइनि बिथिङाव जौगाहोनो थाखाय जों सोलोंथाइनि खामानि मावदों आरो फरायसा आफादा उन्दै उन्दै जोंनि खुदियाफोर जायफ्रा गामि गफायाव दङ बिथांमोनाव बिराद मोनसे टेलेन्ट दङ आरो बे टेलेन्टखौ जोङो बाहेरायाव लाबोनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा एबार बड'फा एफसि मुङै बड'फानि मुङाव जों फुटबल क्लाब दानाय जाबाय आरो बे फुटबल क्लाबनि गेजेरजोंनो जोंनि जिल्ला आफादफोरा अंडार-13 फुटबल जों होयो आरो जों मिरु हिसाबै एबार 3थि जागोन आरो जोंहा मोनसे बे 3थियाव गेलेनायनि गेजेरजों जायफोर जोंनि मोजां मोजां खुदियाफोर दङ बिथांमोननि टेलेन्टखौ जों बाहेरायाव लाबोनानै बड'फा एफसिनि गेजेरजोंनो जोङो आसाम फुटबल एस'सियेसनावबो जोङो मोनसे एक्सट्रायै एबसुनिफ्राय जोङो गेलेनो जों खाबुखौ मोननो थांगासिनो दङ आरो जों सानो बयबो जुदि जोंनि बर' हारिनि साफ्रोम बर'साफ्रा बिबान लानानै खामानि मावोब्ला जोंहा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जे सिमां नुनाय बे बारा गोजान गैला। ओंखायनो आं खनसेबाव गासैबो दिनैनि बे 33थि दुलाराय बर' हारिमु आफादनि गायसनथायनि गेजेरजों साफ्रोमबो बर'साफोरखौ बयखौबो बिबान लानानै खामानि मावनो थाखाय आङो खावलायहरबाय। गोजोन्थों। जे जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा उन्दै उन्दै जोंनि खुदियाफोर जायफ्रा गामि गफायाव दङ बिथांमोनाव बिराद मोनसे टेलेन्ट दङ आरो बे टेलेन्टखौ जोङो बाहेरायाव लाबोनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा एबार बड'फा एफसि मुङै बड'फानि मुङाव जों फुटबल क्लाब दानाय जाबाय आरो बे फुटबल क्लाबनि गेजेरजोंनो जोंनि जिल्ला आफादफोरा अंडार-13 फुटबल जों होयो आरो जों मिरु हिसाबै एबार 3थि जागोन आरो जोंहा मोनसे बे 3थियाव गेलेनायनि गेजेरजों जायफोर जोंनि मोजां मोजां खुदियाफोर दङ बिथांमोननि टेलेन्टखौ जों बाहेरायाव लाबोनानै बड'फा एफसिनि गेजेरजोंनो जोङो आसाम फुटबल एस'सियेसनावबो जोङो मोनसे एक्सट्रायै एबसुनिफ्राय जोङो गेलेनो जों खाबुखौ मोननो थांगासिनो दङ आरो जों सानो बयबो जुदि जोंनि बर' हारिनि साफ्रोम बर'साफ्रा बिबान लानानै खामानि मावोब्ला जोंहा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जे सिमां नुनाय बे बारा गोजान गैला। ओंखायनो आं खनसेबाव गासैबो दिनैनि बे 33थि दुलाराय बर' हारिमु आफादनि गायसनथायनि गेजेरजों साफ्रोमबो बर'साफोरखौ बयखौबो बिबान लानानै खामानि मावनो थाखाय आङो खावलायहरबाय। गोजोन्थों।